गोजोन्थों मान गोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय नैबे जायगायाव मेला जागासिनो दङ माने फुजा हारसाफ्रा बेखौहाय सरक फुजा होननानै बुङो आरो जों बर'फ्रा बेखौ बोरसि फुजा होननानै बुङो दा बेवहाय जागासिनो दङ दा दसे उनाव जागोन नोंथांमोननो आं बे बाजारखौ देखायग्रोगासिनो दङ ओमफ्राय बिनि उनाव आपल'डआव होगासिनो दङ बोरसि फुजा जेखिजाया नोंथांमोना नायलांनो इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ बे जायगाया दमगाव बाजार बियो आं सिङाव हाबथ'वाखै सिङाव हाबनानै देखायगासिनो दं आङो नैबे लामाजों थांगासिनो दङ जायहा नायनो गोसो नायलांनो हागोन दमगाव बाजारखौ नैबे दमगावनि साहा दखान नोंथांमोना नायलां मा मा मोनो आब' चावमिन औ गजाबो मोनो दा दे औ दमगाव बाजारनि दे बियो नैबेनो दिनै मानसि जादों मानो होननानै बुङोबा सरक फुजा दङ बे दमगाव बाजाराव दिनैहाय दखानदारफ्रा फैद्लादों नै नोंथांमोना नायनो हागोन बेयो दमगाव बाजार दै लोगोफोर दमगावनि बियो बाजारा दिनैहाय बेवहाय सरक फुजा माने बोरसि फुजा जागोन बिनि थाखायनो गोजान गोजान जायगानिफ्राय दखानदारफोर फैगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे दखाना नै खुसेरबो फानफैदों ओमफ्राय बायदिसिना रोखोमनिबो फानफैदों नै नायनानै लालांनो हागोन दमगाव बाजाराव दिनैहाय नैबेफोर दखानफ्रा फैनाय जादों नायलांजोबनो हागोन जायखिजाया आं गासैबो देखायलांजोबगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे दमगाव बाजार चावमिन दखान बायदिसिना दखान बिसोरो दिनैहाय दमगाव बाजारनि बियो दमगाव बाजाराव दिनैहाय मोनसे सरक फुजा दं नालाय बेनि थाखायनो दखानदारिफ्रा गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों बेवहाय हान्था मेला नुनो मोनदों नोंथांमोना बेनि थाखायनो नैबावबो बेफोरबायदि फाननाय जादों नै नोंथांमोना नायलांनो हागोन प्रत्येक बोसोरावनो बेबायदि माबाया जायो होननानै बुंदों बिसोरो माने 50 बोसोरनिफ्रायनो बेबायदिखौ खालामबोयो बिसोरो बे जायगायाव 50 बोसोरनिफ्रायनो खालामबोयो होनदों सिगांनिफ्रायनो जायखिजाया आं दा सासे सोरखौबा लोगो मोनोबा सोंनानै बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव नैबे फुजाया जागायगासिनो दङ नैबे सेरजों दा खुन्थियाफोरखौ गायसनगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअनि थ्रुयै आं देखायहरजोबगोन प्रत्येक बोसोरावनो बेबायदि जायो दमगावआव नोंथांमोना नायलां बै हनै थिखोगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन खुन्थियाफोरखौ माबायदि दिखोयो जायखिजाया देखायलांनो सेस्था खालामजोबगोन नोंथांमोन नायलांबानो जाबाय दमगाव बाजार एरिया साइडआवनो दिखोयो बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेलाय नै खुन्थियाखौ थिखोगासिनो दङ बावनो गिदिंगोन दा बोरसिजों हायनानै बेजों फिदिङो आरोखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे जायगाखौ दमगाव बाजारनि बियो दिनैहाय फुजा जागोनखाय दस्रा जायगानिफ्रायबो दखानदार फैदों बेनि थाखायनो दिनै होंगो दोंगोखौ नुनो मोनदों लोगोफोर जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे मैगं दखान दमगावनि नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ माने चिरां जिल्लानि सिङावनो दङ बे दमगाव गामिया ओमफ्राय बे दमगाव बाजार बियो दा बे जायगायावहाय मोनसे सरक फुजा जानो थांगासिनो दङ दा बेनि थाखायनो मानसिफोर होंगो दोंगो नुनो मोनदों लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय जायखिजाया सरक फुजाया माबायदि जायो नोंथांमोना आं देखायहरगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयैनो नायलांबानो जाबाय आं गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दं लोगोफोर जायखिजाया नोंथांमोना सरक फुजाखौ माबायदि खालामो नायनो लुबैदोंबा आंनि भिडिअनि थ्रुयैनो नायलांनो हागोन बियो दमगाव बाजार बियो दिनैहाय फुजा जागोनखाय बाजारफ्रा फैदों दखानदारिफ्रा नैबेजों दंलाजोबो नै गोदान गोदान दखानदारफोर फैदों फुजायाव फाननो प्रत्येक बोसोरावनो बेबायदि जायो लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन प्रत्येक बोसोरावनो माने बे मेलाखौ खालामनाया बिसोरो 50 बोसोर सिगांनिफ्रायनो खालामबोदों होनदों दिनैसिमाव 50 बोसोर जाबाय दखान खालामनाया आरो बे फुजाखौ सोलिबोनाया 50 बोसोरसिम जाबोबाय होनना बुंदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय सारिगिदिं दखान दंजोबो नैबेफोरबायदि दखानाबो सफैनानै दङ नै मा होनो बेखौथ' आं मिथिया जायखिजाया
लोगोफोर नोंथांमोना मा बुङो बेखौ कमेन्टनि गेजेरजों लिरहरबानो जाबाय। जायखिजाया आं नोंथांमोननो देखायहरबायल'। नायलांनो हागोन दमगाव बाजार बियो। दमगाव बाजाराव दिनैहाय बेबायदि दमगाव माबाया बाजारफ्रा सफैनानै दङ। नैबे चावमिन दखान नैबे चावमिन दखानानो लटारिबो होफैनाय जादों। दिनै फुजानि थाखाय बेबायदि होंगो दोंगोखौ नुनो मोनदों। नायलांजोबनो हागोन। नैबेजों दमगाव बाजार मानसिफ्रा फैगासिनो दङ। गोबां मानसि जायो बे फुजायावहाय। गोबां मानसि जायो नोंथांमोना नायलांबाय था। नैबेजों जुलाफि दखान गुगुनि दखान बियो। नायलांबाय था। नैबे दावदै दखान। দাদা ক'ব পাৰিব নেকি এই মানে পূজাটা কয় বছৰ হৈছে? পূজাটা বহুত দিন হৈছে। দিন মোটামুটি আমাৰ সৰুৰ পৰা দেখি আছে। আচ্ছা আমি শুনা পাই যে মানে 50 বছৰৰ পৰা এটা চলি আছে বুলি শুনা পাইছো মই। বেছি হৈছে না? আচ্ছা আচ্ছা দে দে नैबेजों दखान जोब गय दखान बियो गय नैबेजों गय दखान फानजोबो नायलांबानो जाबाय। नैबे फुथुला बायदिसिना आसान दखान फानफैदों दिनैहाय। गामाखालि फैफेरामोन बेबायदि फुजा जायोबा फैयो। बेफोरबायदि दखानफोरखौ नुनो मोनो बे दमगाव बाजाराव। जायखिजाया नोंथांमोनाबो बे मेलाखौ नायनो गोसो दंबा खालमासिफोर फैनो हागोन। नोंथांमोननो देखायहरबाय आङो। गोबां मानसि फैगासिनो दङ हनै। बिराद मानसि जायो बे जायगायाव। बे बोसोरफ्रामबो जायो नालाय। नायलांबानो जाबाय। ओरैनिफ्राय फैगासिनो दङ। ओमफ्राय फुजा जागोन जायगाखौ आं देखायहरनोसै। बै जायगायाव जागोन नोंथांमोना नाहरनानै लाबानो जाबाय। जायखिजाया आं उननि आपल'डआव होगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर। नैबे जिङावहाय दखान होजोबनाय जादों आइसक्रिम आरो हरैबो दखाना ओरै सोरगिदिं दंजोबो। दिनै बे फुजानि थाखाय दखानदारिफ्रा फैलाजोबदों बेवहाय। गामाखालि एसेबां बेबायदि जाया दखानफ्राव आं खोन्थाहरखाबाय। जायखिजाया लोगोफोर दिनैनि दिनाव बेबायदि मानसिफोर होंगो दोंगो नुनो मोनदों दमगाव बाजाराव। नोंथांमोना नायलांनो हागोन। ओरैजोंबो दंजोबो। मानो होननानै बुङोबा दिनै सरक फुजा दङखाय दिनै बेबायदि दखानखौ नुनो मोनदों नोंथांमोन। बेनि थाखायनो आं भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय। जाहाथे नोंथांमोनाबो जोंनि बे दमगावआवहाय बेबायदि फुजा जायो होननानै मिथिथों आरो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे नोंथांमोनाबो बे सरक फुजायाव लोगो हमफैनो हानाय बायदि आं नोंथांमोननो देखायहरबाय। दा जायखिजाया उननि आपल'डखौ आं होगासिनो दङ लोगोफोर। आंनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। दा बोरसि हायनानै फिदिंनायखौ आं उननि आपल'डआव होगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन्थों।